सोंजागोना सोंजाया जाखोब्रा बेलाय सोंनाय नायसै नामाथाय दा बुंबा रागा जोंगोन नामाब्रा साला सुवादालाय थोद बुंनायसैलां ओइ मुला नोंखौ देग्लाय थांसिननाय बायदि मोनबायब्रा माथो खर'आ नोंना बोरैबा जाखो नामा बबे एंगेलाव नायनानै आंखौ थांसिननाय बायदि नुखो हैद मा खर' गाज्रि जालाबायनांगौब्रा नोंखौ दा बायदियाव हिनजाव नायनो थांबा बिहाव बिखुनजोआ हिनजाव गोनांखासो होना होनसिगोन नोंखौ नोमा नोङो थोद बुरबक मा नोमा बेलाय नायदोंना नायाखै नों आयनायाव गावखौनो गाव सिगुननि सावाव मोसौ बोराया थैया जाम्बा बुरबक आंनिफ्राय जाम्बासिन मानसियानोसो आंनिफ्राय गोरों साइस देखायलायबावदों बाव हायथाय हनैलै रिमिन दावलायनाय सोरबा सिख्ला रायलायसै नामा आंलाय रायलायखागोन ना नों बेखौ बुंलायनांगौ नामा जाम्बा थौ या थु मा नोंसोरखौ बिमा बिफाफ्रा मोजां गियान फोरोङाखै नामा लामा सामा सिख्लाफोर बेंथेनोसो फोरोंदों नामा फोरोंनायाथ' जोंना आंखौ गोदो उन्दैनिफ्रायनो बे आखलखौनो फोरोंखाथारदोंलै सेदाप आरो नोंस्रालाय नोंस्रा नोमाया माबायदि फोरोंखो जोंना फोरोंनायालाय फोरोंदोंमोन मोजांखौनो आंसो आखल गाज्रि जानो साननानै बिदिखौ सोलोंदों दे दानिया बुंदो आंखौ मानोबाव लामा होथेया नोंसोर लामा होथेयाखैलै माने जोंबो सेंग्रासो नालाय बे मबाइल नाम्बारफोरखौसो मोनगोन खोमा साननानै गोसोथोनायफोर गैथ'वादां साननानै माने जोङो एसे ट्राइ खालामनोसो नायगिरदोंमोन आहा नोंसोरलाय आं मानो मबाइल नाम्बार होखांबायसै आंना गोसोथोनायानो दंखायो नोंसोर बायदिखौलाय नाङा माथो आंलाय मा होननाय जाखोलै बे गेन्द्रा लाजि फोनांनायसो जाखो ना जावनायसो जाखो औ साइसथारमोन नो मा होन नोङो मा होनदों खोनायाखिसै नोङो हंगार लामाया बा बेसोरबायदि हिनजावानो गोनदांलै हारसा बांगालफोरजोंहाय दिल्ली मुम्बाइआव थांफानानै हाबा जाफ्रामनानै गारजानानै न'आव थाफैफिननाय हिनजावा साला थौ ओइ र' हनै दाख्लै सिख्लाया ए नङा माथो हैद मा हाखुथा खुथारब्रा हामा नों मा खर'नि ओंखाराबो माबा थाब हैद खाफालासो मिलायहोखो ना भगबानासो अनहरखोब्रा माब्रै जावले लोगो मोनबाय थाखो औ बेनोथ' अबेनिफ्राय रानाव होलाबायलायखो दाख्लैलाय नोंसोर नङामोन होनलाय मेथाइ जाहोबासो मोजां रायलायगोन आं नङाबा आं नोंसोरजों मोजां रायलाया जाहोगोन मा सिन्था खालामदोंलाय मा मेथाइखौ जानो नोंलाय गोदोना बुंजासे जाहोगोन आं नोंनो रदे जों मेथाइ लायनो मिथिबाय थाथ' फैदो मोनथों सैलोलै सिख्लाफोरनि खोथाखौ दानजाया जाम्बा ओइ मुला आंजोंसो समायगोनदांलै नै बुरबक आंनि बैसोखौ थांसिननायखौ नुवाखै नोङो नोंनिफ्राय आं एसे थांसिनबायना मालाबा गिदिरफोर गोनां जायगायावहाय उन्दैफ्रा माबा मोनसे सिखौ मोनफेरि नामा मोनफेरि बुस्थुखौ आंबो उन्दै नंलाब्रा आफाखौनिखौ मोननानै नै लावलाय लांजोब्बाय आं उन्दै जाबावो नामा थोद फाग्ला नोंबो जानला मोनला बुङोब्रा नै जाम्बा खोनासं आजिखालि ना सेंग्राफ्रा बै बुरि खानाय हिनजावखौनो हाबा लायै दोनखारलांगासिनो दङ बिनाबो बिमाया साइस जाथारगोनलै फिसाजोनाबो साइसखा फिसाजोखौ आंजों सेटिं खालामखांबा बिमाखौ नोंजों बानायनानै होनोसै आङो मा सिन्था खालामदोंलाय जाम्बा आंजों जानाय नङा गोनदांलै जायोलै बुरि मानसिया बुरि हिनजावासो फिसाय अनसोगारोनो आंजों जानाय नङालै थेवबो ओइ सिथादर र' औ दे मा माथो फुदुंबाय
बादां रायलायबा नोंसोरलाय लामायाव रायलायाखै आरो अ थारमाने सान्दुंआ दिनै बारायद्राय नालाय गरमद्राय जाथारदों होननानै नैबे बोरमा साग्लाया बुंनायानो बेखौनो खोनादोंदां नोङो न'आवसो जानो लांनो नागिरखो नामा खोफालाय थेंक इउ ओमफ्राय जारुना मुङा मामोनलाय आंखौ हायनारि होनो आं लिहरा गायनोसैगोन आङो मानसिनि नामजों बनिथारबाय बे साला सुवादखौसो गोसोथोसिगोन नामाब्रा बे हिनजावालाय हाला थब्लाब्ला लाव दुंदुंखौनो आंसो सायसिनफा हाय बबे एंगेलाव नायनानै फसायखो बे हिनजावालाय साला थब्लाब्ला साइस गैया बाइस गैया हाय आं दा हायावसो उन्दुगारगोन बाल हनै सासेया माखौबा सानहाबबाय ओइ माबा जारौ बेहा नाय गोमोग्रा बेमार दं नालाय एखमबा नाय गोमोयोबो औ आंखौ सावै सावै दे फथायबाय था नोंहा हा माखौथो सावलाय होब्रां नोंखौलाय माखौथो एरना होखो नों बेनो बिदिखौ एरनाय होनालै जाम्बा र' सिरथाथ' मिथिबाय माबा जारौ मबाइल नाम्बारफोरखौ दंबा हरखाजाया होमबा दा बिहिरफोर जाबा आन्दायबा आं बबाव नागिरना मोननांगौ जाखो नोंखौलाय बायरायाव थांसै गोदाव सोराव सोर सोर रायलायबाय थायो हनै आंना बोराया फैबाय थांसां बाय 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 हो लाबावदो दाना आंखौ बिनि बिमाखौ लानो थिननाया दाना नोंनो थांना लाहैदो बिनि बिमाखौ मा सिस्टेमनि हिनजावलै बे साला बिसोर बायदियानो गोनलै फेसबुकावहाय गोरलै गोरलै सेंग्राफोरखौ फोथायनानै दिल्ली मुम्बाइआव लांनानै हाबा लाहैग्राया हाला बे सिन्दुरखौ नुयैखायनोथ' जोंनि बर' सेंग्राफ्रा सिख्ला साननानै हाबा लाफ्लांगासिनो दंदां औ बेनोथ' हाला दा जोंबोथ' गाब्रबायमोन ना इसेयावनो नुवाखै हाबा जाखानायसो सालि जादा मा जातनि हिनजाव बे बनेयावनो बाखि जाबायना आं दा लामा लामा नागिरलांबावसै मोनलांबावो खोमा